दैसा इयो थांसै दा फैसा 500 लाबाय बेग लाबाय दैसाया आलासि जाहैनोसै बबे थांनो आबा नों हैया फुनसै आबा आं लानोसै आबा गिलिरथार आबो हार फैसाया लाबो थौ फैदा बाबाजों बुम बुम गाखोनोसै फैदा नागिरबाय नै दरा नारजाबावदोलाय रावबो गैया मा गैया फैदा आबैबो थांसै दैसाबो थांसै ने बाबाबो थांसै फैदा फैदो थाव बुम गाखोनोसै थाव बाबाजों बाबाया बोरो बुजिजोबथारबायहाय हाबा दोनदो बेखौ मोनसेखौ ओरैनो गालांगारगोनबो बेना थौ थौ दैसा थौ भुटानदो थौ दैसानोसो सुइटारखौ लाबावनांगौमोन नामा दा दै फिसियोबा बाय दैसाया गाखोबाय गारियाव बाय बाबा बायनोसै बाबा होनदोलाय दे दैसा गारि सिङाव गाखोबाय आरोना हाय दे बाबा हाय बहा थांसैनो बहा थांसै जोंहा जावलाय हायनोसै नै अमा बेदर एवदों जोंहा ओमफ्राय नै फैसालिया हायनोसै फैसालि मोनाव आलासि जाफैदों जोंहा ओमफ्राय नै बाव सबायजों नाजों संगासिनो दं टमेट'जों नाजों संसै बाबुआ उन्दुबाय नै लकेल दाउदैबो रुगासिनो दं आरोना दाउनि सारायावहाय रुगासिनो मोजाबावबायसो नारबाय था फन हर आं मबाइल लांखागोन ना हा आङो नै ना हमनो थांनो नागिरबाय आरोना ड्रेसबो गानस्लायबावाखैसै आङो बिदिनो थांसै दह्लायावहाय ना सारनायावहाय थांनो ओंखारबोबाय गय बारि बागान बारि बारफ्रालाय गुसु मोजांथार गैया बोराया आंखौ दोनफैथाराखिसै आरोना जाब्रा ब्रा लेंबाय दोनफैनो आरो सोबा थौ होननानै फैथारासैबा टट'जोंसो फैनांबाय जोङो बिखुनजो आइजों आंजों फैबाय आरो जोंहा बिखुनजो आइजों आंजों जि आलासि खाबारि जाथारबाय आरोना दामानि दाखालिबो गयबारियाव फैबाय जोंनाव आरो नै दाख्लि रबिबार खालि मोन नामा गयबारियाव फैबा ओमफ्राय आरो नै दिनै बुधबारावहाय आरो बामोनखुरियाव फैबावबाय आरोना आलासि जानाय जायो थांसै फुख्रियाव बेसेबां ना सारदों ना मोनदों आरो ना नायनो फैदों जोंहा बारलि फैसेथ' रिथा बारलियासै ना स्कुलासो मा खालामदों नोंहा मा खालामदों नोङो हमजोबखांबाय नामा ओंखाम जानो लेंहरगोबायमोन आनैया बेसे बुरजा दंबावो हमनोलाय बेसे बुरजा दंबावो हमखासै नामा ए सारबावनांगौसो बेल'खासै दा ना संबावनांगौबा ओंखारसैमोन खुसिया गिदिरथार बायदेरनासो लाबोनांगौ आं श्रीरामपुराव सोरनायानो गैया बेखौ फानहरनो नागिरगौ बेलाय अरदोंना गावनो गावोसो दा मानै दंबावगोन मासे दंबावो ना
बेना साथु थोंसे गलांनाय नङा बै मा आयै बोनि ए लाबोदो मोनथामल' खालामदों 진짜 바네시 투이 카이 바네시 마세네 이렇게 잡아야지 गारजों गोलैजानो गिजां 마스 나이리 시 소이시나 곧또 디바르 펑 아로 बेखौ ओमफ्राय बेखौ 방코 야 비정 에이 또 간다게 이런 꼴레 파이 발친 니야죠 लाबोदोब्रा मुसारिनो 에세 스토 어 बेखौ दामोन 라바 라바 खावा दावा होना 이러금 코스도 코리아 बेखौ मोजाङै खाफिलाय नोगोरसो जाबाय नाया गलांबा 이것도 니들라 스토노 딜레 히랑 친난거 ना फायखारि बेबो 어이 두준 다 페카르 엔자르 페카르 이타 얼포 세랍다네요 호이시 어디 계시는 거야? 이제 어디 우리는 하리 떨어 What is it? दा दावदैखौबो एवासै नामा जोङो बिदिनो जाबाय गथायैनो खुन्थि खालायसोनो ओंख्रिया जानो सोलोंना सोआखै जावैसो नोगासिनो आङो जावैसोखौ फैगोन होननायखाय अन्थाइ बिफाफ्रा बिहावबो बिजामादैबो अन्थाइ गोजा फुकनावसो ओंखाम जाहैबावबाय नै माखासे हाननानै जादो आं दा जागोन माखासेखौहाय ओहो थांनो मोनला माबासिमनो 10 थारिखसिम होनदों नामाथाय औ 8 थारिखसिम थांबाय थानांगौ नै बायद'आ बिदि होनदों आं मोसौ दै दौहैनायाव लोगो मोनदों होमबालाय 8 थारिखनि परै थांदोना बिबौआ दोननानै फैथोंसै दे जायो ओमफ्राय बैसागु खाथि आराम जाहैसै जाम्बिदोंहा औ बैसागु खाथि जायोआथ' जायाहाय 마스드 나그나 얼굴아 마스다 수고 नैबे थथा थथाया एक्सट्राल'सो नामा 칼가고도 더 있어 অল্প মাছতে তুই এরকম করিস যে माबानि 40सोनि हरदोब्रा 어제 40টাকা ধরবার কইছে দে হইলো দে 40 टाका ने आमाबो हयना ओंखाम जानोसै नै नाजों टमेट' खुन्थि खालायना ओमफ्राय नै अमा एवनाय ओंखाम जानोसै नै जोंहा बैग्रि फिथाइ लांसै आरोना बैग्रि बेलाथि ओमफ्राय बारा मोनाखै आरोना होनबाबो बारा मोनाखैबाबो लांनोसै आरोना गोदै जायो एसे गोदै खारबाय आरोना न'आव थांसै रेडि जाबाय नै हाय होनदो दे जों थांसै बाय होनदो हाय नङा बायसो बाय न'आव थांसै जोङो मा लाखो नै बैग्रि बेलाथि ना नु लाबाय आरोना ना थांसै ओइ ए आरो ओंख्रिबो लाबावबायसो नै ओंख्रिबो लांबावसै आरोना जासे जानानै ओंख्रि लाबावबाय टमेट'जों नाजोंहाय थाव